गलपारायाव बर'फोरनि हा-हुनि जेंना बर'फोरजों लोगोसे ट्राइबेल माहारि जेरै राभा गार' आरो हाजंफोरनि हायाबो जेंनायाव जिल्ला सामलायगिरिया फरेस्ट राइट एक्ट 2006 खौ नेवसिगारनायनि अजद गलपारा हाग्रा बिफाना पाता थाखानाय हाखौबो रिजार्भ फरेस्टआव सोनो लाहार फाहार खालामनायनि अजद गलपारा जिल्लानि थागिबि बर' माहारिजों लोगोसेनो गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरनि हाया जेंनायाव गोग्लैनानै दं। जेंनानिफ्राय माबोरै सांग्रां जानो बेनि सायाव आरो हाखौ रैखाथि होनायखौ लानानै सावरायदों गलपारायाव। गलपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जिल्लानि आमजंगा मनुपारा गामिनि हादुंगोरा जिरायसालिनि नब्लाङाव मोनसे सावराय मेल लानाय जादों आरो बे सावराय मेलाव जर'खायै हा-हुनि जेंनाखौ लानानै सावरायनाय जायो। हाबाफारियावनो BKWSCनि EM अमिय कुमार बसुमतारी आरो UBPOनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर आरो गलपारा जिल्लानि दाब दाब ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि जोंनि बे गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै दिनै मनुपारा हादुंगोरा जिरायसालियाव जोङो गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन दख'रानिफ्राय रायजो राजाखौ लानानै दिनै जों मेल जुथुमनाय जादों आरो बे मेल जुथुमनायनि गुबै ओंथि बा जाहोनानो जादों जोंनि गवालपारा जिल्लानि थागिबि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल माहारि जेरै राभा बर' गार' हाजं बेबायदि जोंनि ट्राइबेल माहारिनि गेजेराव हा-हुनि मोनसे समस्या जादों आरो बे हा-हुनि समस्यानो जादों ओरैबायदि बे फरेस्ट दुइलारि एक्ट 2006 नि जानाखि गभर्नमेन्टआ मोनसे सांबिधानिक जोंनो अधिकार होदों बे अधिकारखौ थासान्दियावबो नै बावैसोनि सिगाङाव गुवाहाटी हाइकर्टनि प्रणब ज्योति शर्मा होननाय बिथांनि PILनि दारायै जोंनि गवालपारा जिल्लानि जानाखि हा जुमनि अधिकार बे हा जुमनि अधिकारखौ बन्चित खालामनो थाखाय गैयै खालामनो थाखाय सरकारा षड़यन्त्र खालामदों आरो बे षड़यन्त्रआनो जादों जे जोंनि बर' माहारियानो जा राभा माहारियानो जा बा गार' माहारियानो जा जोङो आगुनिफ्रायनो फरेस्टनि जायगा फरेस्ट एरियायाव बा हाग्राबारियाव थानानै रायजो खुंबोनाय आरो बे रायजो खुंबोनायखौ नुनानै इन्डियान गभर्नमेन्टआ कनस्टिटिउशननि राइट फरेस्ट दुइलारि एक्ट 2006 नि जानाखि एक्ट बे एक्टखौ होदों आरो बे एक्ट होनाय सक्तिबो दिनैसिम जोंनि गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा DFO DC बिथांमोनजों एक्टनि जानाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ आवगायनो थिननायावबो बिथांमोना खामानिखौ मावाखै जारनि फलाव नडेल डिपार्टमेन्ट हिसाबै WBT मिनिस्टारा जानाखि नटिफिकेसन हरदों जिल्लानिसिम नडेल मिनिस्टारा डिपार्टमेन्टनिसिम DCनिसिम DFOनिसिम खिन्थु दिनैसिमबो मावफुङाखै बरंस बिथांमोना मा खालामदों जे प्रणब ज्योति शर्मानि जानाखि हाइकर्टनि PIL बा जेनाखि एक्टनि आन्डारनि अपोज खालामनानै बिथांमोना जोंनि बर' माहारिनि बा ट्राइबेल माहारिनि फरेस्टनि एरियायाव थानाय लोगोसे रेभिनिउ एरियायाव थानाय माखासे हा-सानि जानाखि एरिया बे एरिया माखासे बिथांमोना PRF होसोदों जों मोनथिया जे बिथांमोना PRF खौ मा उद्देश्यआव बनायदों बिथांमोना जे बर' माहारिया रायजो खुंनाय जायगाफोरखौ PRF पर्पस रिजार्भ फरेस्ट एरिया बेखौ मानो घोषणा खालामनो नागिरदों मानो बेबायदि सार्भे खालामनानै जोंखौ बन्चितनि लामायाव लांनो नागिरदों जोङो जोबोद दुखु मोनदों। दिनैनि दिनाव जोङो बे मेलाव सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों जोंनि PRFनि आन्डाराव दिनैनि दिनाव गवालपारा जिल्लायाव जोङो मिन्थिनो मोननाय बादिब्ला खोनानो मोननाय बादिब्ला जोंनि खमसे खम 5000 जोंनि ट्राइबेल माहारिया PRFनि आन्डाराव जुदि बायसान्स बे प्रपर्स रिजार्भ एरिया हिसाबै घोषणा खालामोब्ला निस्सय जोंनि खमसे खम 5000 सुबुङा बेनि इफेक्टेड जागोनखौ जों नुनो मोनदों आरो बेनि जायनाखि अलखदाव सेन्ट्रेल खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय फैनानै जोंखौ बिथोन होलांदों जे जोंहा मोनसे राइट दं आरो बे राइटआनो जादों फरेस्ट दुइलारि एक्ट 2006 बे 6 एक्टनि जायनाखि एक्ट बे एक्टआव जोङो बर' माहारिया
बा ट्राइबेल माहारिया राइट मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ जुदि जों मोनाबा जोङो आयेननि दरास्थ जागोन आरो आयेननि दरास्थ जानो थाखाय बिथांमोना जोंनिसिम सुबुरुनथाय होलांबाय रायजोफोरखौ आश्वास होबाय खौसेथि बर' सुबुं माहारिनि जानानै जे बिथांमोना बे अलखदाव गवालपारा जिल्ला जानानै जोंजों जिल्लाजों हाजासे मदद हेफाजाब होनानै जोंनि बे अलखदनि समाव जोंखौ रैखा खालामगोन होननानै बिथांमोना फोरमायबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।